देवथियाव थांसैलाय देवथियाव। दानि हिनजावफ्रा मानो खारो हाबा जाखानायफ्रा बोरै खोन्थालाय? खारो बारिया माबायोना। नै जाम्बालाय लावथिखौ फसाया। लावथिखौ फसाया। खारनायाथ' मानि थाखाय खारमारो होनदांबा? मिलायाखै। बिदिना दा डाइलगा दसाव लांदे। हराव जौ नङा हराव जौ फेना फैनायनि थाखाय खारो होनना। मानि थाखाय खारमारो खोन्थादो एसे। फसायाबाथाय खारबाय लावथिया फसायाबा। गोदान समावलाय मा लुबैयोबाबो नांफैयो। फैसा गैया नै दामानि नै आं दंबा होखायोना। माथो लामा ससेयाव नागिरलाबाय फैखो? आं लोंहोगोन ना र' जाबा। नङा आं आसरित मोनो बे दानि हाबा जानायफोरखौ खारलाबाय थानायखौ। मानो दारै खारो? लावथिनि दारै खारो ना जौ फेना हर हर। गोदोनालाय माथो खानायाव हमना बुद्रु जाबाबो खारामोन। आंनिबा बे लावथिखौसो फसाया। जोङो खम खालामजाबोदों बोरो मा खाराखै। माथो फिसा फिसौ दंजोबो। बेनोथन। मानो खारनांगौ? नोंहा थैनोनो बाहाय फैखाबायबा बुथारो नास'थारो ना मा खालामो बाहायनो थैनांगौ नोंहा। बेनो नोंना बेनोखा। सहायनो हायिफ्रा बिदिनो जायो। बे मावनानै जानो बाग्राफोर। सहायनो हायिया माखौ बे लावथि थाखायनो। लावथिया बुब्राबा एखमबा रागाजों फार बुवाना ज' थायो नालाय। मा मा लाखो मैगंआलाय? मैथा बांगाल गैया। मैथाल'।